बे 19 नम्बर एलएसि जोङो सुरदास सारखौनो मोननो हास्थायो। शुद्ध बसुमतारी सर साइन एमएलए को लागि होनोबा बिथाङा जे भाइस प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा जोबोद खस्थ' खालामबाय। बे हिसाबै जोङो बिथांखौ मोनोब्ला मोजां जागौ होननानै जोङो सानो। एमएलए নির্বাচনত সুধৌ বসুমতাৰী ছাৰক আমি বিচাৰিছোঁ। आङो बे हाथिसार प्राइमारिनि सासे इन्टेलेक्सुयेल जानानै बेखौनो इलेक्सननि पारपसाव आं बुंनो सानो, माने जोंहा बे ओनसोलाव सिगां समाव जेब्लानाखि इउपिपिएल सरकारा सरकार सालायदोंमोन बे समावहाय जोंना लिडारफ्रानो फ्राय जोबोद दुरबलाव दंमोन। बे समावबो जोंना सुरदास सारा जोबोद खस्थ'यै बाय इलेक्सनाव गेलेनानै खस्थ'यै गाव जोबोद खस्थ' लादोंमोन, थाखा फैसा बहन खालामदोंमोन। आरो जोंहा बर्तमान दा नायनो थाङोबा गोबां एमएलए जाथावथाव गोबां लिडारफोर दङ। अब्लाबो जोङो बिथांनि खस्थ' खालामनायखौ नायनानै जोङो बे 19 नम्बर एलएसि बे कन्स्टिटिउसनाव जोङो सुरदास सारखौनो मोननो हास्थायो। मानो होनोब्ला बिथाङा सासे भाइस प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा जोबोद खस्थ' खालामबाय। बे हिसाबै जोङो बिथांखौ मोनोब्ला मोजां जागौ होननानै जोङो सानो। ধন্যবাদ, আপোনালোকক ধন্যবাদ দিলোঁ। আগন্তুক এমএলএ নিৰ্বাচনত আমাৰ 19 নম্বৰ চিডি সমষ্টিৰ পৰা সুধৌ বসুমতাৰী ছাৰক আমি বিচাৰিছোঁ। তেখেত এজন দক্ষ মানুহ। তেওঁ একো হেৰি নাপায়ো আমাৰ হাতীচাৰত বহুত আহি আমাক সহায় কৰিছিল। সেয়ে আমি তেখেতকে এমএলএ হিচাপে পাবলৈ বিচাৰোঁ। এইটোৱে আমাৰ হাতীচাৰৰ পৰা ক'বলগীয়া কথা। 19 सिडनी एलआईसी मा हामीलाई शुद्ध बसुमतारी सर चाहिन्छ एमएलए को लागि। ठिकै छ।